हाग्रा बिफाननि गंसे न'आ भुट बांग्ला महर लाबाय। उदालगुरि जिल्ला धनस्री फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय नन्नाय फरेस्ट रेन्जनि बेंखनाव सान्तिपुर बिट अफिसजों बेंजानाय खालिंदुवार हाग्रामाखौ बेंनो आरो मैदेरफोरखौ होबथानायनि थाखाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोर थानो थाखाय बिटिसि सरकारा थांनाय 2017-2018 मायथाइयाव गोबां रां खरसा खालामनानै रैखाथि बादा लुनानै होदोंमोन। बे न'आव मोब्लिबनि थाखाय सलार आरो मैदेर होबथानायनि सलार फेन्सिंनि राहा खालामनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजां राहा होबायमोन। नाथाय दिनै बे न'आ सिं-सा हाग्राजों बुंफबनानै थाबाय। जोंनाय सलार फेन्सिं जेबो गैला। बे न'आ हाग्रा बिफां-लाइफांजों बुंफबजोबनानै भुट बांग्ला बादि महर लानानै थाबाय। बेनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया मा राहा लागोन समासो फोरमायगोन।